गिबियावनो गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आं खुलुमहरनाय जाबाय। लोगोसे जाय बिथांमोना आंनि बे चेनेलाव गोदान अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो सापर्ट खालाम। रायजोफोर नोंथांमोना मोनसे भिडिअ नायनो नामा आरो बे भिडिअखौ नोंथांमोननो दिन्थिनो थाखायनो आं दिनै आंनि बे भिडिअनि गेजेरजों लानानै फैदों। बे गोदान मुगानि गोदान आदब खायदाजों माइ गायनाय नुथायखौ नुवाखै। दिनै आंनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नायनानै लादो। No, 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 no. रायजोफोर दहाय आङो गुगलाव क'क्राझार एसटि पार्लियामेन्ट सिट लिरनानै सार्च खालामदों। बेखौ लिरना सार्च खालामखांनायनि उनावहाय मोनसे ओरैबायदि गोमोथावना अट्स नुनो मोनदों रायजो राजा नोंथांमोन। आं सानो दिनैनि समाव बे लिरनानै दोनजानाय अट्सखौ दिनैनि समसिमहालागै जोंनि गोबां मानसिफोरानो नायसनबायाखैबो जानो हागौ। बे लिरनानै दोनजानाय अट्सखौ दिनैसिम नुफेराखैबो जानो हानाय। दा बे अट्सआ मा नोंथांमोननि सेराव आं लानानै फैगासिनो दङ। आरो बे मिस्टेक जानानै थानाय अट्सआ मा नोंथांमोना बे स्क्रिनाव होना दोननाय सावगारिखौ नायबाबो नोंथांमोना हमनो हायाखैबो जानो हागौ। बेखायनो आं नोंथांमोननो डिटेल्स फोरमायनो थांगासिनो दङ। नोंथांमोना गुगलाव क'क्राझार एसटि पार्लियामेन्ट सिट डिटेल्स होनानै सार्च खालामदो। बिदि सार्च खालामखांनायनि उनावहाय नोंथांमोना मा नुनो मोनगोन, बेनिफ्राय एसे गाहायाव बोख्लाय नै बेवहाय दङ क'क्राझार एसटि पार्लियामेन्ट सिट डिटेल्स। नै बेवहाय क्लिक खालाम। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना मा नुनो मोनगोन, बेवहाय पार्लियामेन्ट कन्स्टिट्युएन्सि डिटेल्स क'क्राझार एसटि बेवहाय माने डिटेल्स दं आरो ना। बेनिफ्राय नै बेवहाय मोनबेसे सिट दं, बबे बबे डिस्ट्रिक्टआव बेवहाय डिटेल्स दङ। नाथाय आं नोंथांमोननो फोरमान होनो नागिरनाय बाथ्राया बेसोदि गाहायाव बोख्लायबाय थानानै नै बेवहाय मोनसे माबा मोनगोन नोंथांमोना, नै प्रेजेन्ट एमएलएस आन्डार क'क्राझार एसटि पार्लियामेन्ट सिट एस पार 2001 एसेम्बलि इलेक्शन। बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय एस पार द लास्ट 2021 एसेम्बलि इलेक्शन AIUDF has 1 MLA, BJP has 1 MLA, BOPF has 2 MLAs। दा बेवहाय मेन पइन्टआ जादों मा, BOPF। बे BOPF पार्टिया जोंनि BTC आव मालानिफ्राय दं ना, BPF नि जायगायाव बे BOPF खौ बिथांमोना मिस्टेकलि लिरनानै मेनसन खालामनानै गुगल साइटआव होना दोनबाय नामा, ना बिथांमोना मिथिखासेयावबो गोरोन्थिखौ मावनो होननानै बिथांमोना बेफोरबायदि BPF नि जायगायाव BOPF होनानै दोनबाय नामा। दिनै 2021 निफ्रायनो बे अट्सआ मिस्टेकै लिरजानानै दोनबोजाबाय BPF नि जायगायाव BOPF। नाथाय मोनसे सोंथिया बेवहायसो फैयो रायजो राजा नोंथांमोन, जाय अट्सखौ BPF नि जायगायाव दिनै BOPF लिरनानै दोनबाय बै 2021 निफ्रायनो BPF पार्टिनि रावबो इन्टेलेक्चुएल लिडार्सफोरा बे मिस्टेकै लिरजानानै दोनजानाय BPF सोदोबनि जायगायाव मिस्टेकै BOPF लिरजानानै दोनजानाय मिस्टेक अट्सखौ BPF नि रावबो सासेबो इन्टेलेक्चुएल लिडार्सनि नोजोराव गोलैदिया नामा। आंनि मिथिनायाव, आंनि मोनदांथिनायाव दासिम समावथ' जोंनि BTC आव कुनु मोनसे BOPF होननाय पलिटिकेल पार्टि गैया रायजो राजा नोंथांमोन। बे BPF नि जायगायाव बैसोर मानसिफोरा मिस्टेकै BOPF लिरनानै दोनदों बै 2021 निफ्रायनो। लोगोसे मोनसे बाथ्रा बुंहरनि आं रायजो राजा नोंथांमोन बे भिडिअनि गेजेरजों, आरो स्पेशली जायफोरनोखि ससियेल मिडियायाव सानफ्रोमबो माने एक्टिभ थाबाय थायो बैसोरनि थाखाय बे बाथ्राया दै। जायफोर मानसिया गाज्रियै भाइराल जायो, जाय भाइरालानोखि नायथाव जायाबो बुंथाव जायाबो, गावबा गावनि फेसबुकनि स्टेटासाव, गावबा गावनि फेसबुक पेजनि स्टेटासाव स्टेटास होना लायै शेयार खालामना लायो। जाय मानसिया दिनै जोंनि गेजेराव गाज्रि भाइराल जालांबाय बै मानसिनि फट' आरो इमेजखौ लानानै नोंथांमोना दिनै शेयार खालामफिनना होयो। नोंथांमोनाथ' बेखौ थुलुंगासो होनाय जादों, बेखौ सापर्टसो होनाय जादों ना होमबा, जे जोंनि गेजेराव बेफोरबायदिनो गाज्रि भाइराल जाबाय था,
जों बेफोरबायदि गाज्रि भाइरेल जानायखौसो जोङो दिनै जोंनि समाजाव सापर्ट खालामो बेनिसो नोंथांमोना माने फोरमान होनाय जादों ना होमबा आरो जायफोर मानसिफोरानोखि भाइरेल जादों बिनि माखासेखौनो कालचार लाइनाव सुबिदा होबावनाय जों नुनो मोनदों नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन अब्ला नायदो रायजो राजाखौनो जेबो केयारखौनो खालामा नाय जोंनि मेगन सिगाङावनो गाज्रि भाइरेल जादों जोंनि माखासे समाजनि नेमखान्थिनि बारगा गाज्रियै भाइरेल जानाय माखासे भिडिअस इमेजफोर जों नुनो मोनदों अब्लाबो जों समाजखौ बिथांमोना दिनैसिमबो केयारखौनो खालामाखै गासै रायजो राजा नोंथांमोनाव मोनसे कुइसन सोंहरनि आङो बेफोरबायदि मानसिखौ जोङो नायबाय थानानै सिरि बेफोरबायदि चान्स होबाय थानायसो नामा रायजो राजा नोंथांमोन बेफोरबायदि चान्स होबाय थानायसो नामा जाय सावगारिखौ नोंथांमोना स्क्रिनाव होनानै दोननाय जादों बे सावगारिनि भिडिअ भाइरेल जानाया गोबाव सम जालांबाय ससियेल मिडियानि गेजेरजोंनो भाइरेल जादोंमोन बे भिडिअआबो आरो बे भिडिअ जों नुनो मोनदोंमोन मा जे बे सिख्लाखौ माखासे हिन्जावफोरा लोगो नांनानै बिनि दख'नाखौ बिनि गस्लाखौ बिसिनानै फुनानै होनायखौ जों नुनो मोनदोंमोन दा बाथ्राया जादों मा रायजो राजा नोंथांमोन थारैनो जुदि बे सिख्लाया समाज बेरेखा माबा मोनसे गाज्रि खामानि बा गाज्रि हाबा मावदोंमोनब्ला बिथांजोनि समाज बेरेखा हाबा मावनायनि सायाव रायजो राजाफ्रा बिजिरनाय समाव दिनै बै माखासे हिन्जावफोरा बेनि दख'ना बिनि गस्लाखौ फुनानै बिनि लांथं सोलेरखौ गासै रायजो राजाफोरनि सेराव दिन्थिनो हानाय बबेनिफ्राय मोन्थाय मोनखो अब्ला रायजो राजा नोंथांमोन जाय माखासे हिन्जावफोरा बे सिख्लानि गाननाय ड्रेसखौ फुनानै लंथं खालामबाय बै ड्रेस फुग्रा माखासे हिन्जावफोरनि खामानियाबोथ' दिनै समाज बेरेखा जादों नङा होमब्ला अब्ला बिसोरनि दायखौ दिनै सोर बिजिरगोन गावसोरबोदि साफा हिन्जाव माहारिनि फिसा आरो हिन्जाव माहारिनि फिसा जानानै सासे हिन्जाव माहारिनि फिसानि गाननाय सि जोमखौ दिनै लांथं खालामनानै रायजो राजाफोरनि सिगाङाव लासिंसि खालामनाय बै जायगानि रायजो राजाफ्राबो दंमोन अब्ला बै जायगानि रायजो राजाफ्रा दिनै नुबाबो नुयै बायदि जानानै थाबाय नामा जोंनि समाजाव दिनैसिमबो बेफोरबायदि दङ जाय गोरोन्थिखौ लानानै जोङो मोनसे सैथो समान थाखोनि लामाजों बिजिरनांगौ बे लामाजों जों बिजिरनायखौ नुनो मोना हानायखौ नारसिनबोदों हायैखौ मा खालामदों सिरियै दोनबोदों नङा होमबा आरो बेबो मोनसे जालांखांनाय मोनसे जाथाय जाय जाथायानोखि जोंनि गेजेराव मोनसे समाव ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां माने भाइरेल जादोंमोन आरो बे जाथायनि गुबै जाहोनानो जाहैबाय मा बे सिख्लाया थारमाने सोरबा माने बांगाल सेंग्राजों माने गाज्रि देहायारि सोमोन्दो माने लाखिनानै हमजादोंमोन बे दायनि थाखाय गामिनि रायजो राजाफ्रा बेखौ माबोरैहाय साजा होदोंमोन बे भाइरेल जानाय भिडिअआव रोखा नुनो मोनबोदोंमोन नाथाय मोनसे बाथ्राया मा रायजो राजा नोंथांमोन बेनि दायनि थाखाय जाखिनि माने साजा होथावना बेखिनि साजा होथावनानि बारगा साजा होनाय नुथायखौ जों नुनो मोनबोदोंमोन आरोना नाथाय मोनसे गुबै बाथ्राया मा रायजो राजा नोंथांमोन दा समाव जोंनि गेजेराव ओरैबायदि माखासे हिन्जाव मानसिफोर दङ जाय हिन्जावफोरानोखि समाज बेरेखा खामानि मावनानै जोंनि गेजेराव उदाङै बेरायनानै आरामसे बिन्दास लाइफआव दंगासिनो दङ जों रायजो राजाफोरा दिनै नुबाबो नुयै बायदि जानानै दङ मानो आरो बैफोरबायदि मानसिफोरखौसो जोङो दिनैनि समाव मा खालामनांगौ खानाय सिनना होनांगौ खानाय हाना होनांगौ सेन्डालनि माला गानहोनांगौ धामा दामनानै जों बिसोरखौ लामा फिदिंनांगौ नाथाय बैफोरबायदि मानसिफोरनि सायाव जों रायजो राजाफ्रा दा समसिमहालागैबो जेबो मोनसे लिगेल एक्सन बा मोनसे समान बिजिरनाय लाबोनाय नुथायखौ जों नुनो मोनाखै जास्ट सिरियै नायनानै दंगासिनो दङ अब्ला बेसे लासिं सिंनाय रायजो राजा नोंथांमोन नंगौना नङा बेसे लासिं सिं जायखौ जाबायदि साजा होनांगौ बेबायदि साजा होनाय जों नुबोआखै आरो जायखौ जाबायदि साजा होनाङा बेखौसो बैफोर माखासे समाजनि नेमखान्थिनि बारगा साजा होनायखौ जोङो नुनो मोनबोदों गुबै बाथ्रा सैथो बाथ्राया बेनोल' मा हानायखौ नारसिनदों हायैखौ नारसिनाखै बेनोल' रायजो राजाफोर बेनिफ्राय जेबो नङा खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन।